हेल' गाइस, गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि टपान दैमारि टिचिंलाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। ओमफ्राय बे भिडिअ'आ एसे गोबावनि सोमोन्दै ओमफ्राय आं आपल'ड होनाय जायाखैमोन आरो। ओमफ्राय बे भिडिअ'आ ओमफ्राय बाथौ फुजानिनोमोन आरो। बे बोसोरनिनो 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 28 खालारनिनोमोन। बे भिडिअ'खौ ओमफ्राय दिनैसो आपल'ड होनाय जाबाय आरो। खुंगा 33थि बोसोरारि जथुम्मा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लोगोसे खुंगा 35थि बोसोरारि जथुम्मा नोलोबारि दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय बाथौ आश्रम मन्दिराव जादोंमोन आरो। बेयावनो थांनायनिमोन आरो बे भिडिअ'आ। ओमफ्राय दिनैसो आपल'ड होनाय जाबाय। गाज्रि दामोन गाइसमोना आं भइस डाबिंसो होनानै भिडिअ'खौ आपल'ड होफिनबाय आरो। सिगां आं मोजांनो रायज्लायखादोंमोन माबायावनो। गाइसमोना बिदिबा नायलांदो दिनै बे भिडिअ'खौ आरो नायना मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय। आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानबा साबसक्राइब खालामना होबानो जाबाय। गाइसमोन बिदिबा फैदो आंजों लोगोसे नोंथांमोननो मा मा शेयार खालामनो हायो एसे देखायलांनोसै। न' खाथिनि फंबायजों आंजों थांदोंमोन आरो जों बारा गोजानाव नङामोन आरो। बे जोंनि नोलोबारि बियाबनि सिङाव थानाय बाथौ आश्रमावनो जादोंमोन आरो। ओमफ्राय फैदो बिदिब्ला लोगोसे आंजों। जों दायो ओमफ्राय नै जायगाखौ बारा गोजान नङा गाइसमोन। ओमफ्राय बे गेटआ रेडिमेड खासोमोन आरो दाइल सोनानै आराम माबाखानायसो आरो। ओमफ्राय जों एन्ट्रि खालामबाय आरो। ओमफ्राय बैनो आरो जोंनि बाथौ आश्रमा आरो। बे जोंनि आनसलिकनि बाथौ आश्रम आरो बियो। गासैबो बेयावनो ज' जायो आरो। हप्ता आर'ज जायो आरो बेयाव सोलायनो गामि सोलाय सिदा सिदि ओमफ्राय ओंखाम संग्रा खावग्रा जाग्रा लोंग्रासो फैबाय आरो। जों नायफैबाय आरो गाइसमोननि माबायाव पेन्देल सिङाव थायालासिनो खोनासङालासिनो आलासिफोर रायज्लायनायखौ बेयावसो फैग्रोबाय आरो जोंना। लाइन संदों आरो गाइसमोननि ओंखामखौ। ओमफ्राय बे ओंखाम संनाय गामिया माबामोन आरो फुराबारि होननाय गामिनोमोन आरो। ओमफ्राय जोंना माबा खालि गोलैदोंमोन आरो जोबखालि गोलैनायमोन आरो जोंना। बियो सेकेन्डमोन आरो सानथामनि हाबाफारि लानानै जानायमोन आरो। ओमफ्राय दा एगजिबिसनाव हाबबाय आरो जों गाइसमोन। बेनो लांदां खालिसोमोन आरो। सानजौफुमोन नालाय मानसि बारा गैबाङामोन आरो। साफा सानैल'मोन मालाय बेलासियावसो जायो। ओमफ्राय नैबेयाव आराम गाखोग्रा माबा दंमोन आरो। बैसां ना जौसां होनो। ओमफ्राय बेयाव गाखोनानै गाहायाव मा दं मा गैया नायथिंनो हायो आरो आरामनो। बेनि गाइसमोन बेफोरो सेस दखान गोजा आरो जाग्रा लोंग्रा माबा फानग्राफोरनि आसान खेरा माला नै। ओमफ्राय गाइसमोन ओमफ्राय आं बिदि लाबाय आरो। बेनो बैफोरो सेस दखान गोजामोन आरो। मालाय मोनायावसो जायो जोंना नै सानसुआव फैबाय। मेसें बोथोरनिमोन नालाय ओमफ्राय बैग्रि फिथाइ फानलायलायनायमोन आरो इनि। ओमफ्राय बेफोरसो हेस दखान आरो। ओमफ्राय नै बैयाव माबा माइ गायनाय माबा बर'नि हारि आसार खान्थि माबा नेम खालामना दोननायमोन आरो बै माबायाव। ओमफ्राय साफा सानैल' दंमोन आरो मानसिफ्रा एनै सानजौफु सममोन आरो। ओमफ्राय नैबेफोरसो बायदिसिना फानग्रा गोजा आरो। ओमफ्राय जोंना सिदा सिदि जानोसो हाबबाय आरो नै गाइसमोन। ओमफ्राय नै गस्ला माबा माबि फानसो गारदों आरो गाइसमोन। ओमफ्राय नैबेयाव माबा फुजा होग्रा माबा दिया थोरसि माबा माबि फानदोंमोन आरो। ओमफ्राय नै दख'नाबो फानसोदों बेग माबा फुथुला माबा गारि आसान खेरा सेस फानलाजोबदों आरो नै। खालिमोन आरो मानसिफ्रानो बारा गैबांथारामोन आरो गाइसमोन। ओमफ्राय नै टफिबो फानदों ओमफ्राय घरि नै ओमफ्राय गथ'फोर गेलेग्रा गारि सारि फानसोदों आरो। ओमफ्राय खेरा माला आसान माबा माबि फानसोगारदों आरो बेयावबो। ओमफ्राय दिया ओमफ्राय थोरसि गुबै बिदि फानदोंमोन आरो मन्दिराव माबाग्रा। गाइसमोन ओमफ्राय नै माइ गायदों मालाय बर' आइजोफ्रा।
ओमफ्राय नै बर' हौवाया जोहोलावा मालाय हालौदों मोसौजों। ओमफ्राय नैबे जों गामिनिमोन आरो दखाना नै ओमफ्राय सिदा सिदि जोंना माबा हिन्जावफोर देलायग्रा बाहायग्रा माबायावसो हाबबाय माबा खेरा माला माबानायावसो पन्सासनिमोन आरो ओमफ्राय 200नि दंमोन आरो ओइ मालाफ्रा ओमफ्राय नैबे खेराफ्रा 50नि गोजामोन आरो नै ना फुख्रि दंलायलायो आरो ओमफ्राय बियो हर समाव फैफिननायमोन आरो जों गाइसमोन नै ओमफ्राय हरावसो जों पेन्डेल सिङाव हाबनायमोन आरो गाइसमोन ओमफ्राय बिदिनो मोसानाय मानायफोर एसे नायबाय आरो मालाय बेलासियाव माबा फैदोंमोन आरो नितामनि बर' फैनायमोन ओमफ्रायो बेखौ जों नायासै ओमफ्रायो माबा फैनायमोन आरो फुकन बर'आ दोंसेल' खननानै थांबाय आरो गाइसमोन बबेबा हांख्रायखानाय माबाखानाय दंनो बेनिखायनो थाब थांफिनबाय आरो दोंसेल' खननानै आरो ओमफ्रायो गाइसमोन ओमफ्राय माबा खेरा माला माबा फाननायावसो फैफिनलायबाय ओमफ्राय जोंना फंबाया माबा गोसथोनाय दं नालाय बेनो बायना हरनो गिफ्ट ओमफ्राय आरो नायफैफिनबाय आरो सोंहरनानै माबे मोनसेखौ लाबा आराम जागोन होननानै गोदोरा भिडिअ माबा खालामनानै माबा फट' खेबना हरनानै बबे मोजां जागोन होननानै नायफैफिननानै लांफैफिनलायबाय आरो जरानै लादों बियो ओमफ्राय आंनावनो फैसा लाथ'लायनानै लादों आरो जरासेखौ होबाय नै सासे हैलां ओमफ्राय होबाय आरो नै हैलां बैलां जाग्रा आराम बानायना दोननाय दंमोन आरो मोननै ओमफ्राय फंबाया होबाय आरामनो गाखोनानै गथ' बायदिनो गिदिरबो गाखोजायो आरो गाइसमोन बियो डाबल खाखानायसोमोन आरो नोलोबारि बाथौ आश्रम आरो बेनो आरो ओमफ्राय बियो मोनानिमोन आरो फुकन बर'मोन आरो दोंसेल' खननानै Fly mode sama sebentar. Oke. Jika kamu tanggani,
जेबो नङा बेटारि गैया बियो बेखायनो आं बिदाय लाथ'गोन बेखायनो आङो बयनिसिम साबायखर बावबाय आंनि बक्सा जेने थेने बुंदों